गाइस गासैनिसिमबो गोसो गोथारै अननाय खुलुमनाय जासिहरनाय जाबाय आरोखि ओरैसै आरो कन्टेन्टथ' गैखाया गैनायालाय होमबाबो माथो सानसे भिडिअ खालामाबानो गोसोफोरानो माबा मावनो थालांनाय मोनो। बेनिफ्राय दायो आङो नैबे नाखौ सेरनो नागिरदों आरोखि नै मासे सिंगि नैबे मागुर नैबे गोरै नैबेबो मागुर ना एसे सेरनो नागिरदों आरोखि बेखौ दिनै जाया गाबोनसो जागोन आरोखि दिनैनिया बेयाव स्पेसियेल अमा बेदर संनो दोनबाय आरोखि नै बेखौ संनो दोनबाय ओमफ्राय बेखौ दा जानानै उन्दुनांगौ जाबाय आरोखि बेनिफ्राय बेखौ आं दा क्रेव होनोसै आरोखि थावाबो दुंबाय आरोखि ओरैसै आरोखि लागाव ओइ दाबिदासो ओइ उरि बाबा इमान दावराव जायोना नाया थैयाखैनोमोन ओइ मादि सायनो नोंलाय नाखौलाय लागाव सोरबा बायदिया ना सेरनो रोङा खिन्थु गाइसफोर मिथिबायना थावखौ दुंहोआलासिनो थावखौ होनानै एसे माबा जाबाथाय क्रेव दांना होसिगोन साबफा गेलेजोबसिगोन आं खोनाय गाइसफोर हिन्जावफोरा नायना लादों मोजाङै सोलोंनानै ला ओरैसै आरो साफा एवनो रोंखायो आंना बेनिखायनो जोंहा हिन्जावा गावहा एवालासिनो आंखौ एवनो होयो गाइसफोर नाखौ ना एवनोबाथाय गावहा आयदांलाला बे मानो होनबा बिनिया गेब्लेजोबो नालाय नंगौना खोनाना खोनायाखै ओइ बिनिया गेब्लेजोबो खिन्थु आंनि हले गेब्लेया नुदों माबायदि रग' जेरै साइज ओरैनो थागोन ससेनोबो जेरै नानि साइजआ जेरै ओरैनो थायो आंनि सेरनाया ओरैसै आरो दायो थावाबो बारा होनो हाया गाइसफोर थावखौबो जानला मोनलाखौ जायाना आङो मिथिया एसे पियरखौसो जायो मा होनना बुङोमोनलाय नैबे मा बिलाय मालायदि बिलाय इन्जिन लायनो लायो 200 थाखा लायो जोंनियाव मा खालामनो उपाय गैया बे नाखौथ' दिनै मोनजानायालाय मागुरखौ गाबोनसो जानोसै बेखौ सानसेयावनो नाजों बेदरजों जाना लाबा बोरै जानांगौ अमा बेदर दंखायो आरो नाखौ जाबा बोरै जानांगौ बेनिखायनो नाखौ गाबोन जानोसै फुङावहाय बेनिफ्राय दिनै अमा बेदर जानोसै आराम उन्दुनोसै हंग्रदलायनोसै ओरैसै आरोखि माने भिडिअखौथ' आं दैनो होनांगौमोन होनांनायालाय भिडिअखौनो खालामनाय जायाखैलै गाइसफोर मा होननानै बुंनो उपाय गैया नोंथांमोना सापर्ट खालामनायालाय सापर्ट खालामदों खालामनायालाय नायाबाबो माने भिडिअ खालामनानै आपल'ड होलाबायनो गोसो जायो आरोखि भिउसआथ' जाखाया जोंनिया अनलि 20K 30K जायो आरोखि ओरैसै आरो मोनानि एसे सानसे मावनानै मेंबाय नालाय गाइसफोर एसे इन्जयबो खालामनांगौलै खामानि मावना हैनानै मेंदों होननानै आराम जिरायनानै लोरलालारे थाबाय थाबाबो देहाया बांसिन देब्ला बेनिखायनो बेसेबां मिनिनांगौ हा गरसिना मिनिनांगौ ओरैसै आरोखि मिनिनो ओंखाराबाबो मिनिनांगौ आरोखि ओरैसै आरो दायो नै नुवाखै नाया ओरैबायदि साफा सुपार हिट जानानै दङ आंनिया नै नाया ना एवनाया ओरैबायदि मोजां फ्राम एवना दोनसै आं ओइ मागुरखौ एसेबां फ्राम एवबा भिटामिनानो खारजोब माथो मोदोमखौनो मोनजानाय नंला बेनिखायनो बारा एवला आधा एवनानै दोनसै आरोखि ओमफ्राय गाबोन जानांसिगोन बेखौ माजों जागोन माजों जाया बेखौ गोनजासो जानांगौ गोनजासो जागोन बेखौ गाबोन फाइनेलि नाया आंनिया जाबाय गाइस पुरा सुपार जाबाय नै ओरैबायदि मोजां एवबायना आङो दा जाबा जाजासै बेखौ संख्रि लगायनानै ओरैबायदि बरिया जागोन बे दा जाबाला एसे जानाय नायनो नामाब्रा एसे खेख्लाबना जानानै नायनो सयथिनोबो ओइ जानो बे ससेखौ जास्राजोबनोसैलां सयथिनोबो ससेखौ मोनाखैमोनदां मोनबा बरिया गाबोन जानो गोनां ससे जाबाय मोजां नैबे टिफिनाव खोबनानै दोननांगोन बे टिफिनाव खोबनानै दोनाबा सिखाव हायो सयथिनोबो सिखाव हायनानै खरलं खारलां हायनानै जानानै थांजोबो मा बुंनो हादों एक्सुवेलि दिनै अखा थाइफ्रिदों गाइस अखा बिराद नांगौ जादों नोंसोरनो अखा नांगौ ना नालाय गाइसफोर एसे कमेन्ट खालामना बुंलाय आंनियाव कमेन्टआनो फैथारालै गाइसफोर एसे हाय हेल' माबा माबि कमेन्ट हरलाबायनांगौब्रा गाइस अखा केटेक काटाक होनांगौ अखाया थिङाव एसे हायबाला हामगौ नंगासिनो आङो ओरैबायदि खरां जाबाय गाइसफोर मा बुंनो ओरैबायदि सापातफोराथ' ओंखारसाला गयफोरा थैजोब्बाय दा बायदियाव जोब अखा हायोबा जेसेबांखि हर जाया माने दुगैगोन सानदां गाइस ओइ बियो दाबो उन्दुवाखै नामाब्रा से मा खालामदों बेलाय ए नोंबो दासो न' सिबनो टाइम मोन्दों ओइ नों उन्दुवा दाबो नों उन्दुवा
टुंटा होना थ' बायाव थ' फाय फाय बायराव फै फैनो माम जानो थ' होमबा थ' माम जानो थ' ए सेसलै जागोन आरो लोंदों थ' माम जानो थ' नोंनि सेरफियाव जदों मा सेरफियाव जदो सेरफियाव फाय ए दलद जदो नोंनि सेरफियाव जदों बेयाव बेयाव ज' आराम जदो इयाव दलद जदै आं नोंनो माम लायनो दै मा जादो दे मोजां जादो गेलेबायसो थाबाय बेनो बेदर होआ गाइस बेनो बेदर बायदिसिनाखौनो होनाय जाया माने अमा बेदरफोरखौ होनाय जाथ'वाखै बेनो ओंखाम गोजायैनो दै सोमनानै होबाय आरो टुंटा होनदो थाब थाब उन्दुदोलै ओइ बेटि नों हामथारलासैलै आङो नोंखौ थाबबो उन्दुआ नोङो उन्दुनायनि सोलाय मेरगुगमसो नायो नों थाब थाब उन्दुदो ओइ आयै सना लोखि माइनाव दोरबि उन्दुदो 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 नोमफाया हाजिरा मावना फैनानै मेंसो गारदों नोंलाय मानो थाबबो उन्दुआ मा खालामनानै नोंखौ आं उन्दुहोबावगोन उन्दुदो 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 जारलासो नोंदों मा उन्दुबावनांगौ नोंलाय मा सनाव आंनि लोखि उन्दुदो टुंटा होनदो नोङो मानो दाबो उन्दुलाङानो हनैनो माया बिथिं खामानि मावदों नों दायाबो देवानि मारि हैदों आङो नोंखौ बाबाय थानांगौ नामा नोङो आंजोंनो बाजाबाय थागोन नामा जारलासोलै गाइसफोर माबा मेथाइ खनाबानो उन्दुलाङा आंना फिसाजोआ जारलासोलै गाइसफोर माबा मेथाइ खनाबानो उन्दुलाङा आंना गथ'आ जारलासो मोनबाय आं बे जिउ मोनसेयाव मा जाबावगोन माबा बेसेबा अजन नोंखौनो बाबाय थानांगौ फै चल अनबाय दे गाबनाङा अनबाय दे गाबनाङा